गुवाहाटी सुरसुजाय स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौ मोसानानै मुलुगखौनो सोमावग्लुंहोनो हानाय नै बिथांमोनानो आरोना। बोरै मोनदों नानि सार्टिफिकेट मोननानै? मोजां मोनदों दे, गोजोननाय थाबाय। सानजौफुनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो दंफैयो गुगामुग हालामनि सिङाव थानाय नोलोबारि होननाय जायगायाव आरोना लोगोफोर। बेयाव मोनसे प्रग्राम जानो थांबाय दं। प्रग्रामखौ देखायनायजों लोगोसे प्रग्रामाव फैग्रा मानसिफोरजों एसे मोजां गाज्रि सावरायगोन, जाहाथे लोगोफ्रा भिडिअखौ फार्स्टनिफ्राय फारि फारि नायलांबानो जाबाय। आब'मोनाव बेनिफ्राय फैदोथाय मालिकानो गैया माथो इयाव। नै दख'ना दखान आरोना लोगोफोर इयो। बेनिफ्राय ओरैजाय नै आब'मोना मा मा लानो नागिरदोंथाय? अबेनि आब'मोनालाय? खोदोमथला। मा लानो नागिरदों नोंसोरलाय? दख'ना नायदों। बैसागुनि जाखासिगोन खोमा ना दख'नाया? दे दे ओमफ्राय नै आब'जों एसे रायलायनि। बबेनिफ्राय आब'? सिमेन्ट सापरि। मालानिफ्राय होफैनाय दखानखौलाय? दाखालिनिफ्राय ना? सेलिंफोर जादों ना? दे जागोन होनब्ला ना। बेनिफ्राय नै ओरैजाय आब'मोना ओइ आब'जों बेसे रायलायनि। खुलुमबाय आब'। बबेनिफ्राय आब'आलाय? चिरांनि। बिराद गोजाननिफ्राय फैदों माथो। माजों फैयो नोंसोरलाय? गारि निजिनि गारिखा ना? माबाफोर माने बेबायदि गिदिर गिदिर प्रग्राम जायोबा फैयो ना? बेनिफ्राय इयाव प्रग्रामखौ जेनेबा सिगांनिफ्रायनो मिथिखादोंना इयाव प्रग्राम जागोन होननानै? लोगोफोर खिथाहरदों ना? बेबायदि प्रग्रामाव थांग्राफोर दंखायो माने ना? बिदि खिथालायो आरो ना? बेनिफ्राय साबैसे फैदोंबा आब'मोना इयाव? साब्रै ना? चिरांनिफ्राय। गासिबो हिनजाव मानसि गोजा नामा? माने गारि गंसेयाव गासिबो ज' फैदो आरो ना? ओमफ्राय सेलिंफ्रा माबायदि जादों? मोजाङानो ना? दे होमबा ना। ओमफ्राय नै आब'नि जि जोमफ्रा बेबायदि आरो ना लोगोफोर। बेनिफ्राय नै ओरैजाय सिगाङावबो थांनि। ओरैजायबो नै आब'जों रायलायनि एसे। खुलुमबाय आब'। बबेनिफ्राय आब'आलाय? चिरांनि। बिजनि। साबैसे फैदो होनदों नोंसोरो? मोनबा दखान फैदो ना? चिरां मा गामिनिबा? मा जायगानि? बिजिनि। गासिबो ज' फैदो खोमा ना गारि गंसेयावनो? गोबां खस्थ' जायो खोमा ना इमान गोजान गोजान फैनायाव? बेनिफ्राय हाजिराफ्रा मिलायो ना? एसे एनै। दे जागोन दे होमबा। बेनिफ्राय नै ओरैजायबो आब'आ। बेनिफ्राय मा मा दख'ना दंबा? जि दख'नाफ्रा बेफोरो आखाइजों दानाय? निजि दायोना सोरबा बिदि दाग्रा दङ? दाग्रा दंखायोना? एसिनिफ्राय बायस'ना लाबोयो आरो ना? दे जागोन दे होमब्ला ना। ओरैजायबो दं आरो ना जिफोरा बायहेरायाव। बेनिफ्राय ओरैजाय नै मा आदा दखान होदो नामा? दखान होदो नामा? दखान होदो। दे अबेनिफ्राय आदायालाय? अबेनिफ्राय? आं नारेंगुरिनिफ्राय। नारेंगुरि होमबा खाथियानो माथो। दे ओमफ्राय सेलिंआ बोरै? सेलिंआ मोजां जादों ना? सेलिंआ जानाया मानसिया एसे खम जादों। मानसि एसे बाराब्ला माने जागौमोन ना? बांसिन जागौमोन। ओमफ्राय हाग्रामा फैगोन होनना मिथिदों, फैगोन ना फैयाबा हाग्रामा सारा? बेनोथ' दा कमिटिनि मानसिया दासिमबो माने प्रग्राम होआखै माथो। ओंखायनो दा मानसिफ्रा गोनो गोथो जादों नामा? फैमारगोन फैमाराखौ मोजां मिथिया ना? मिथिया। दे जागोन दे होमब्ला ना। बिदिब्ला जोङो एसे बाजार सिङाव हाबैनि दै लोगोफोर। बेयाव मंगलबार बाजार जायो आरो ना। मंगलबार बाजाराव एसे हाबैनोसै सिङाव। बेयाव खुसेर फेरेददों। बिराद दावरावथार दै लोगोफोर बेयाव रायज्लायथ'ला। ओरैजाय बिदिब्ला जोङो बाजारखौ एसे हाबैनि दै। बे एकदम बर' गेजेरनि मोनसे बाजार आरो ना लोगोफोर। मंगलबार बाजार जायो इयाव। नोलोबारि होनना बुङो बेखिनि एरियाखौ। नै ओरैजाय आदैजों एसे रायज्लायनि र'। इयावनो दसे बेरायदों। दे हाग्रामा नायनो फैबाय नामा? दे आदै बबेनिफ्राय? नोंहा बबेनिफ्राय गामिया? 20 টাকা। বরণ না জানে? কোনটো জাতিৰ পৰা আপুনি? হাজং।
Oh, gamusa tuh ekelagi saya itu karena baru tuh dulu. Korpora sih? Joyrampur no. Kol kobian di sini kia punya. Deh, boleh. Mak. Isi mau mana dang roh? Muzang. Deh. Isi biar green yang. Nih hari saya dom buru gezer ni mabar na ikutin hati arna lagi ber. Saya nih hari singkai ablang ni deh bidibla. Hari saya nih madi abu biau megong bazar ke darna. Berai madi kubura. Muzang. Bobe ni pe madi alai. Duinong Manipur na. Idi bazar fan bayi thakai nama. Moनबेसे बाजाराव थाङोबा मोननै बबे बाजाराव बा जायगाया दिरफाय ओमफ्राय मंगलबारा इयाव मोनथाम बाजार ना सलियो ना गेजेरावनो आरोना बाजारनि खोथा दे जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय नै ओरैजायबो एकदम बर' जायगानि नालाय एकदम दखानिफ्रा बर'आनो गोजा आरो नै ओरैजायबो मादैया बोरै मादै खबरा मोजाङानो बबेनिफ्राय मादैयालाय नोलोबारियावनो ना जायगानिखा ना ओमफ्राय मोनबेसे बाजाराव गिदिङो मादैयालाय दैलि मार्केटाव जिरायो बेनिफ्राय दिनै हाथाय नालाय इयाव फैदों आरो ना दे जागोन दे बिदिब्ला ना ओरैजाय एकदम बर' जायगा नालाय गासिबो बर'आनो गोजाखा आरोना दखानिफ्रा जेसेबांखिनि दं गासिबो बर' गोजा आरोना ओरैजायबो नै आदैया आदै बोरै खबरा मोजां मा लाबोदो आदैयालाय बाजारावलाय बिलाहि कबि बिलाहि आरो कबिल' ना निजि गायनाय नामा बेनिफ्राय गामिया आदैया गामिया खोदोमतला ना मैगंफ्रा मोजां जायो खोमा ना मैगङाथ' जायो गायबा जायो आरो अखा नांगौ अखा गैयाबा मा खालामनानै दै होयोबा एसे एनै मटरजों होयो ना नङाबाथ' जायगाया एसे गोरान नालाय ना दे जागोन दे बिदिब्ला ना एसेबां नुयो गासिबो बर' गोजा नुगोन आरोना लोगोफोरनो गासिबो बर'आनो गोजा लोगोफ्रा जुदि सोरबा फैफेरदोंबा कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय नै गासिबो बर'आनो गोजा आरोना बेनि गेजेराव माने खमानो होनना बुंनांगोन गुबुन हारिनि मानसिफोरखौ लोगोफोर बेनिफ्राय नै ओरैजाय थांनि दै एसे सिगांखैजाय बियो जि दखान नालाय गुबुन हारिनि मानसि आरोना गस्ला लंपेन्ट फानग्राया माने गुबुन हारिनि जाहैबाय नङाबाथ' बेयाव मैगं थाइगं फानग्रा जिखुनु दख'नाफोर फानग्रा बेफोरथ' गासिबो बर'आनो गोजा लोगोफोर अब्ला लोगोफोर बाजारनि नुथाया बेखिनियानोमोन जों दा थांनोसै ओरैजाय माने मिटिङाव फैग्रा मानसिफ्रा गोजाम कलेजनि रुमाव बेयाव थांनानै एसे रायलायहैनि बिदिब्ला लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय दा आं फैयै नैबे मोनसे गोजाम कलेजाव आलासिफोर दं बे लोगोफोर इसोरजों एसे सावरायनि लोगोफ्रा नायलांबाय थाबानो जाबाय आदा मोनसे एसे रायलायनि बिदिब्ला बबेनिफ्राय आदायालाय जों बङाइगावनिफ्राय ना बेनिफ्राय माला फैनायबा बङाइगावनिफ्राय जों फैनाया दाखालि 8 थारिखआव गाखोदों जों रङियानिफ्राय मैया सफैबाय फुङाव मैया समबार दिनै मंगलबार ना जों दा बेलासि 10टायाव थांसिगोन बेनिफ्राय जेनेबाथ' बिटिसि ना जों एक्चुअलि बिटिसि नङा बिटिसि गोलैया ना बङाइगावआ गोलैया ना नन बिटिसि ना बेनिफ्राय जेनेबा बेयावथ' हाग्रामा फैगोन होनदों बेखौ फैमारना फैमारा बुंनो हायो नामा आदैया हाग्रामा फैनाया दासिम कनफार्म नङा होननानै जों मिथिदों दा इलेक्सननि थाखाय जथेस्थ' माने बेस्थ' दङ दा फैनाया माने 100% सियर नङा ना होनबाथ' आदा मोना गोबां खस्थ' मोनबाय खोमा ना बेयाव थानानै बेबायदि जेबो खस्थ' गैया थिगैनो दं जानाय लोंनाय थानाय बायदिसिना थिगैनो दं थानाय रुमखौथ' होनाय जादों ना थानायबो होनाय जादों बेनिफ्राय जि जोमफ्राथ' जों बिल्डिं लाना फैखादों गाव गावबागाव ना दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय दे
बेनिफ्राय नै ओरैजायबो नै आदैजोंबो एसे सावरायनि आदै खुलुमबाय बबेनिफ्राय आदैया जों बङाइनि ना साबैसे फैदों नोंसोरो बङाइनिफ्राय टटेल 16 जन ना गासिबो हौवाफोर गोजा ना बेनिफ्राय जेनेबा नोंसिनाबोथ' नन बिटिसि जाहैबाय ना बिटिसिनि बायहेरायाव नालाय दा जेनेबा जोंनाबोथ' बे बिटिसिनि बायहेरायानो जाखाबाय बेनि थाखायनो बेयाव गोजानबाबो नोंथांमोना फैदों आरोना मा सावरायगोन बे सावरायनायनि हाबाफारिफोरखौ आदैना एसे मिन्थियो नामा मा सावरायनो लादोंमोनबा जोंनि सावरायनायाथ' माने राजनितिक पार्पसैबो फैदों माबायदि राजनितिखौ सोलायनांगौ बेनिफ्राय ओरैनो पार्टिफ्रा मा पार्टिनिफ्राय आदैया एसे बुंनो हागोन नामा पार्टिफ्रा जोंनि गोदान पार्टि हिसाबै माने जाबाय माने UBPF मोनसे बेहायनो जोंनिया BPP दं उटनि दं बेनिफ्राय दं जोंनि माबा अपेननि मोनब्रै जाबाय खोमा ना होमबा मोनब्रै आफादजों जथुमै माने इयाव सावरायनाय जादों आरो ना दे जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय बेनिफ्राय नै आदामोना अबेनिफ्राय आदायालाय जों एखे गासिबो ना बङाइगावनि माला ओंखारबोनाय होनदों जोंनिफ्राय जोङो माबायाव ओंखारबोदों 8 थारिखआव ओंखारबोदों ना 8 थारिख बा दिनै के थारिख 10 थारिख ना मैया मोनफैदों खोमा नानसेरियाव मैया फुङाव मोनफैदो ना दे गोजोननाय थाबाय दे बिदिब्ला ना खस्थ' मस्थ'बाबो एसे थादो सोरबाया उन्दुदो सोरबाया मबाइल नायदों बेबायदिनो टाइम पास खालामनानै दं आरोना लोगोफोर उपायथ' गैया मा खालामनो बेनिफ्राय नै आदाजों एसे रायलायनि दै खाथियाव थांनानै खुलुमबाय आदा बबेनिफ्रायबा आदाया गुवाहाटीनिफ्राय ना गुवाहाटी मेट्र' बेनिफ्राय ओजोंनिफ्राय माला गाखोनायबा 8 थारिखआव ना बेनिफ्राय मैया मोनफैदो खोमा ना माबाजों ट्रेनजों फैदो ना इदि ट्रेनजों ना ट्रेनजों फैनानै बै स्टेसनाव ओंखारबाय गुगामुगाव ओंखारनानै ओरैजाय नोलोबारिसिम फैबाय आरो ना माजों फैनायबा ना गारि हरखादों नामा टट'जों ना बेनिफ्राय जेनेबा आदामोना मिटिङाव फैनानै माबायदि मोनदोंबा गोसोफोरखौ मथा-मथि मोजाङानो ना डिलिगेटआथ' जाखांबाय खोमा ना दिनै अपेन ना सानबैसेनि हाबाफारिबा साननै ना दिनै जोबथा ना ओमफ्रायथ' गोबां खस्थ' मोनबाय खोमा ना खस्थ'आथ' एसे जाखागोन ओमफ्राय जानाय लोंनायफ्रा थिगानो ना फुंनिथ' नास्ता खालामबाय ओमफ्राय दा सानसुनि जाथ'वाखै खोमा ना ओमफ्राय अपेनाव थाङा नामा आदामोनालाय थांगोन ना दाथ' जेनेबा जाथ'वाखै नालाय ना रेडि खालामबाय दं दसे उनाव जागोन आरो ना ओमफ्राय मोनसे खोथा खैजोनसो दंमोन बे रुमाव गासै 62 जागोन दे बिदिब्ला ना गोजोननाय थाबाय
बायजोआव थानाय बर' जातिनि सिमांखौ मा खालामनो सानो बिथांमोना बिब्दिनो थगाय थसि मानसिफोरखौ रागा रुगा मिटिंआव होबथा लांनानै बर'फोरखौ थगायनो नाजाबाय थादों नामा आरो जों बर'फ्राबो मानो थगायजाबाय थादों दुखु नाङो जों गाबखाङो BKWCनि जोंनि गुबै थांखियानो BTCनि बायजोआव थानाय बर'फोरनि जौगाथाय BTCनि बायजोआव थानाय बर' गामिफोरखौ डेभेलप खालामनाय बाथौ मन्दिरखौ लुफुंनानै होनाय ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनानै होनाय गथ' गथायफोरखौ मोजां सोलोंथाइ होनाय अमेन्स आइजो माहारिफोरखौ गोजौ थाखोनि खामानि मावनाय मा मावदों मोनसेबो गैया जिर' अनलि मिटिं खालामनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ सिगिनानै होबथानायल' बिब्दिजों माबोरै सोलिनो जों माब्लासिम थगायजाबाय थानो दिनैसिम तिनसुकिया डिब्रुगड़नि बर'फ्रा बर' राव रोंला गावनि ड्रेसखौबो गाननो रोंला धोरोमाबो सोलायजोब्बाय सम्परि जाजोब्बाय बर' मानसिफ्रा सम्परि जाजोब्बाय जोङो सिमां नुदोंमोन BTCनि बायजोआव थानाय बर'फोरखौ जोङो बर' खालामजोबगोन ड्रेस गानहोगोन जों बावगारनाय ड्रेसखौ जों गानहोगोन बर' रोङैखौ जों बर' फोरोंगोन बर' धोरोम गैयैखौ जों बर' धोरोमाव कनभार्ट खालामगोन नाथाय फेलें बिथांमोना बे BKWCनि 13 कोटी फैसाखौ लानानै गावनि गोजा कालारनि नाम्बार प्लेट लानानै आं चेयारमेन आं EM आं चिफ आं डिपुटि चिफ बिब्दि होननानै बेरायगासिनो दङ मानो बेरायबाय थादों बिथांमोना मानो गामि गामि थांनानै नायाखै BTCनि बायजोआव थानाय बर'फ्रा मानो दाबो गोग्लैसोनानै दङ मै दाखालि जों बेनिफ्राय मिटिं खालामनो थांना बेथिं मादन्दाफोरा गामिथिं ओरै ओंखारलांनो नुबाय बाला गोजा लामाया दंग' दंला हाखर हाला गोजा बेनि मेगना गैया नामा BKWCनि दैदेनगिरिनि मेगनफोरा नुवाखै नामा बेफोर दालांखौ साले BJP सरकारजों दङ सोरबा सासे बिधायक MLA खौ बुंनानै लामा दथाखौ बानायना होनो हायामोन नामा मानो मावनो रोङा मावनो हायाबा जों बादिमा आफादनो हगारना हो रायजो राजाफोरनो हगारना हो नोंथांमोनखौ बे 13 कोटी 50 लाखजोंल' जों सुख शान्ति लानानै जों बेरायबाय थानो हायाखैना जोङो 10 लाख बर'फोरनि सोंथि दङ जों 10 लाख बर'फोरा BTCनि बायजोआव जों थासारिखौ खालामनो हानाय जोंहा सोंथि दङ मानो थगायजाबाय थानो दुखु गोनां डिब्रुगड़ जिल्लानि बर'फ्रा जोंखौ नुबाथाय बर' रायजोनि राजाफोर फैदों होननानै बिराद अनसायो नाथाय ड्रेस गाननो रोङा धोरोमा सम्परि जाजोब्बाय BKWCनि सासे EM बिन'द बसुमतारी बिथाङा सम्परि नायदो दाना बे सम्परि मानसिया माब्रै बर' जातिनि धोरोमखौ लाहोनो हागोन बेलाय जिल्लायाव सराइदेउ जिल्लानि बिथाङा EM बिथाङा जुदि गावनो सम्परिबा सराइदेउ जिल्लायाव थानाय बर'फोरखौ माब्रै बाथौ आरो ब्रह्म लाहोनो हाया अब्ला बेफोरबायदि दैदेनगिरिफोरा दा जोंनि BKWC जों हाजार मानसि थैनानै मोननाय काउन्सिलाव इन्जय खालामगासिनो दङ जाय मानसिया बर'नि थैयानो गैया बिथांमोन बायदि मानसिया BKWC बर'नि काउन्सिलाव EM जानानै सरकारनि नाम्बार प्लेट गोजा गारि लानानै बेरायगासिनो बहा BJPनि मिटिंआव गिदिंगासिनो सोरबा कंग्रेसनि मिटिंआवबो थाङो BTCआवबो थांलाबायो कार्बि आंलंआवबो थांलाबायो जेराव लोङो बेयावनो थाङो नाथाय नोंथांमोनखौ जोङो BKWC BTCनि बायजोआव थानाय BKWCनि सिङाव थानाय बर'फोरनि जौगाथायनि थाखायसो EM आरो GM बानायदोंमोन मा एकाउन्टनो क'क्राझाराव बेरायहैनांगौ जोंनि जुद्धआ क'क्राझारजों नङा आसाम सोरखारजोंसो आसाम सोरखारा मारै बिबाय थादों हरदो भिलेज नटिफिकेसन हरदो कनस्टिटिउसन दानानै हरदो इलेक्सन खालामनोसै 200 निफ्राय 500 कोटी नोंथांमोननोबो जों होनोसै आसाम सोरखारा बिब्दि बुंदों
बिब्दि बुंसेयावबो दिनै मिनिस्टार बसुमतारी बिथांमोना मानो बेलेग नटिफिकेसन खालामनो हायाखै मानो इलेक्सन खालामनो हायाखै आसाम सोरखारा होनदों इलेक्सन बुंनानै जुदि काउन्सिला फुल प्रेजेन्ट जायोब्ला 200 निफ्राय 500 कोटी जोंबो होगोन नाथाय बिथांमोना 13 कोटी 50 लाख इज ओके 13 कोटी 50 लाखानो जोंना जागोन होननानै बिथांमोना दिनैसिम BKWCआव इलेक्सन खालामनो हायाखै नेग्लिजेन्सि डक्टर नुनुस पेगु बिथांनि नेग्लिजेन्सि मिनिस्टार बसुमतारी बिथांनि नेग्लिजेन्सियाव दिनैसिम BKW इलेक्सन जानो हायाखै दिनैसिम BKWCआव भिलेज नटिफिकेसन जानो हायाखै दिनैसिम कन्स्टिट्युएन्सियाल जानो हायाखै only for नेग्लिजेन्सि जोंनि मिटिंआव नुनुस पेगु बिथाङा फैया होनदों नेग्लिजेन्सि बिथाङा बर' জাতিनि মিটিংও ফিরা না বুঝবে নুনুস পেগু ডাঙৰীয়া আমাৰ মিটিংত অহাৰ কাৰণে অসন্মান কৰিছে আমি তেখেতৰ কুৰ্চি তেখেতৰ চিয়াৰখন আমি সন্মান কৰি পেলাই তেখেতক মাতিছো আপুনি নুনুস পেগু নহয় আপুনি ট্ৰাইবেলৰ মিনিষ্টাৰ ট্ৰাইবেল সকলৰ উন্নতি চাবৰ কাৰণে আপোনাক আমি মাতিছো আপোনাক কোনবা নুনুস পেগু হয় আমি মাতা নাই তেখেতে কি ভাবিছে বড় জাতি তেখেতে ভাবিছে নেকি কোনবা আছে কাৰণে সব আছে বড় জাতি মোৰ সন্দেহ হয় তেখেতে ট্ৰাইবেল হয় না নহয় ট্ৰাইবেলৰ কোনো এটা ইস্যু তেখেতে লোৱা নাই BKWC মেইন ইস্যু আছিল তেখেতে আজিলৈকে BKWC ইলেকশ্যন পাতিব পৰা নাই ধেমাজি জিলাৰ নুনুস পেগু আৰু মিনিষ্টাৰ ডাঙৰীয়াৰ ঘৰ ওচৰ আছুৰি সদায় লগ পায় সদায় ক'ব পাৰে যে ইলেকশ্যন পাতিবৰ কাৰণে আজিলৈকে কিয় পৰা নাই হয় কিয় নেগলিজেন্সি আমাক নেগলিজেন্সি কৰি আছে আমাক লিলিপপ দি আছে ঘুৰকাই আছে আমাৰ বাটুৱাৰী সকল হয়তো বহুত জায়গা কিবা কিবি দিম বুলি কৈছে দিছিনা নাই মই নাজানো ব্ৰহ্ম সকলৰ ওচৰত বহুত কিবা কিবি কৈছে দিছিনা নাই মই নাজানো কিন্তু আমি জানো আলটিমেটলি আমি বিটিসিৰ বাহিৰত থকা বড় সকলে যেতিয়ালৈকে BKW ইলেকশ্যন পাতিব নোৱাৰে তেতিয়ালৈকে আমি কিন্তু 13 কোটি 50 লাখে ল'ব লাগিব আজি 5 বছৰ যদি আমি 200 কোটিকে পালো হয় আমি কিমান উন্নতি কৰিলো হয় 200 কৰি 5 কোটি আমি 1000 কোটি টকা পালো হয় 1000 কোটি টকা পালে আমি সার্ভে কৰিছো বিটিসিৰ বাহিৰত বড় অঞ্চলত এটাও ৰাস্তা বাকি নাথাকে এটাও বাথু মন্দিৰ বাকি নাথাকে এটাও ব্ৰহ্ম মন্দিৰ বাকি নাথাকে সব কৰিব পাৰিলো হয় আমি কিন্তু তেখেতসকলে নেগলিজেন্সি খালি 13 কোটিৰ ওচৰত থাকি বলাই আমাৰ পাবলগীয়া সম্পত্তি আমাৰ পাবলগীয়া ৰাইটস ফান্ডামেন্টাল ৰাইটস এই সকল শূন্য বিচ্ছিন্ন কৰিছে जों रायजोफोरा सांग्रां जानो सम जाबाय जों रायजोफोरा मोनथिनांगौ जे जोंनि मोनथाया मा जों थाबैनो BKW इलेक्शन खालामनांगौ आरो 200 निफ्राय 500 कोटी टाका जों आसाम सरकारनिफ्राय मोननो हानांगौ नांगोन ना नाङा रायजोफोर 500 कोटी 300 कोटी 200 कोटी नांगोन ना नांगौबा रायजोफोरा सांग्रां जा बिथांमोननि 13 कोटी 50 लाखआव जोङो खुसि जानो लाब गैया जोंनो नांगौ 200 कोटी 500 कोटी बेखायनो आं बे मेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ हामरायनो सानदों जाय नुनुस पेगु बिथाङा जोंखौ नेग्लेक्ट खालामदों जों बिथांमोन बायदि मानसिखौ नेग्लेक्ट खालामनो सोलोंनांगौ सोर बिलाय जोंखौ नेग्लेक्ट खालामो जोंनि जायगायाव जोङो सांग्रां जानांगौ दा जों मानसिसिम मोननो सम जाबाय जोंखौ जुदि सोरबा नेग्लेक्ट खालामोबा जोंखौ जुदि सोरबा नेवसियोब्ला जों बिथांखौबो नेवसिनांगौ दा बेखायनो बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा गोबां अलखदाव दङ बे हिसाबै जोङो गासैखौबो खौसे खालामनानै BKWCखौ जोङो इलेक्शन खालामनानै 200 निफ्राय 500 कोटी जों लाबोनो थाखाय जोङो बड' पिपल्स पार्टी खालि बर'फोराल' बे पलिटिकल पार्टियाव जइन जानो हायो बेलेग जातिनि थाखाय बे पार्टिया नङा एटलिस्ट अकल जोङो बर' पिपल्स पार्टीखौ काउन्सिलाव इलेक्शन गेलेनोल' जों बाहायदों जों काउन्सिलावल' इलेक्शन गेलेगोन बाकी एसेम्बली एमपी इलेक्शनाव जोङो उदिस गैया जों बेफोराव जों बारा थाल लाया
जोंहा काउन्सिला डेभेलप जानांगौ काउन्सिलाव फान्ड बाहायनांगौ इलेक्सन जानांगौ बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फ्रा डेभेलप जानांगौ बाथौ मन्दिरा स्राय स्राय जानांगौ ब्रह्म मन्दिरा स्राय स्राय जानांगौ आइजो माहारिया डेभेलप जानांगौ जोंनि फरायबाय थानाय गथ'फोरा इउनिभार्सिटि माने IAS IPS जानांगौ बेफोराव जों नोजोर होनांगौ बाखि खोथा गैया बेखायनो आं नोंथांमोनखौ मोनसे खोथा होखाबाय जों बुंखाबाय DPPआ दानायनि मूल ओंथियानो जाबाय जों बिटिसिनि बायजोआव थानाय BKWC काउन्सिलाव इलेक्सन गेलेहोनानै 200 निफ्राय 500 कोटि लाबोनानै बर' जातिखौ डेभेलप खालामनाय आं बारा गोलाव बुंला नोंथांमोना हयতো मिथिबाय आं मा बुंनो सानगौ BTC आरो BKWC फारागा बेनो मिनिस्टार बिथाङा जेबो लिरनानै लाबोआखै आं बुंखाबाय जिर' बिग जिर' जेबो फार्ट पलिसि गैया जेबो माने गैया जेबोआनो गैया खुलुमबाय बेखायनो मोजां दे नोंथांमोननि सेराव मालाबाफोर UBPO आरो BKWC नि दैदेनगिरिफोर फैयोबा मोनब्रैल' सोंनांगौ सोंथि भिलेज नटिफिकेशना मानो दाबो जायाखै BTC नि बायजोआव बेसेबां बर'फोर दङ मानो कमप्लिट जायाखै सनितपुर बिश्वनाथआ मानो BKWC दाबो हाबाखै राभा आसङा मानो दाबो BKWC हाबाखै BKWC मानो दाबो इलेक्सन खालामाखै नोंथांमोना मा जायो मानो हेरेसमेन्ट जों दुखिया मानसिफोरखौ जों सांग्रां खालामनो थाखाय जोङो काउन्सिल बिदों काउन्सिल मोनदों मोननायनि उनावबो मानो रायजो राजाफोरनाव 100 थाखा आरो 1 केजि माइरं मानो बियो जाहोनो हायाबा लोंहोनो हायाबा लिंनो नाङा दिनै जों सोरबा रायजो राजाफोरनाव कालेक्सन खालामदों नामा थाइसेबो खालामाखै जोङो रावनोबो बियाखै
बर' हारिखौ देखायनाय फंबाय बिनानावमोनखौ सार्टिफिकेटनि मुङा एसे सोलाय सोल' जानानै दं बेखौ नायलायनानै दा सोलायलायनानै एसे लाबानो नानिमोनजों एसे रायलायनि दै बोरै मोनदो नानिमोना सार्टिफिकेट मोननानै मोजां मोनदो साबायखर बावहरनाय जाबाय नैबे बिथांमोनानो आरोना गुवाहाटी सुरसुजाय स्टेडियामाव बागुरुम्बा दोहौ मोसानानै मुलुगखौनो सोमावग्लुंहोनो हानाय नै बिथांमोनानो आरोना बोरै मोनदो नानि सार्टिफिकेट मोननानै मोजां मोनदो दे गोजोननाय थाबाय नै ओरैजाय गोबां बुरजा आरोना लोगोफोरनो बे बिटिसिनि जिथुनिखि मोनखानाय रायजो बेनो जोङो थोजासे जाखाबाय आरो जोङो आलादा हादोर नांला बेवहाय जि दङ बेनो जोंनि थाखाय थोजासे होननानै बुंनाय दङ जोंनि ओरैहाय बानायनायनि खोथायानो गैया आंखि बेयाव थाखानाय रायजोफोरनि माखासे जायगाखौ जेरावनोखि नान ट्राइबेल दङ आरो बे नान ट्राइबेल जायगाया बै नान ट्राइबेल एरियाजों गोरोबनाय दङ बेखौ थांफिननायनि खोथा दङ आरो बेवहाय मोनसे खोथा बुंदों थगायनाय बायदि बिटिसिजों नांजाबना थानाय ट्राइबेल एरियाखौ सोसननाय जागोन होनना बुंदों नाथाय कन्टिगिउटियाव नांजाबनानै लाम लाम गैयाबा नैबे बिश्वनाव थायाबा बेखौ जोङो दाजाबनो हाया जेरैहाय जोंनि गहपुराव बिटिसिखौ माने बानायबाय होननानै गहपुरसिम लाबोदों इलेक्सनबो जालांबाय नाथाय बारख्ल' बुरख्ल' बै 6 सिरिनि जेनेखि संबिधाननि आयेन दं बेवहाय दाजाबनो हाया आरो जुदि दाजाबनो हाबायमोनब्ला दिनै बेखौ उदालगुरि जिल्ला होननानै बुंनांसिगौमोन गहपुरखौ नाथाय बुङाखै थगायथोंसो दोननाय जादों आरो माखासे खोथा दङ बिटिआर सुक्तियाव बेयाव थानाय जेसेबां हाग्रा हा जोंनो होनाय जेनाखि बुस्थु जोंनि थाखाय जेबो गैया बेवहाय होननानै जों बुजिगौ नाथाय बेखौ सेलायबाय बारसोमलाबायदों बेखौ लानो लुबैनानै आगोथिया बिथांमोना बै सुक्तिगारिफ्रा बिजेपि सरकारजों गोरोबनानै बिजेपिआव हाबैदों जों बेखौ दुखु मोनदों आरो जोङो बेनिखायनो बे सरकारनि रुलिं पार्टी बिजेपिआव थाहैनायखौ जोङो बै समाव लुबैयाखैमोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला मबाइलाबो चार्ज गैया बेनि थाखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो आरो जुदि नोंथाङा बोरैबा जुदि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै अपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों।